गावआबो फुना जाहै नोंथांनियाव आं फुना जानांगौ नामा आथिं गावना बालाबो खर'जों हासुना होनां दा जालांलै नोंजों रायखुसि बाइकआ डिस्टार्ब रायखुसि गावल' जाजोब्बाय नोंना दा बैसोआ दासो 12 बोसोर जादोंहाय देनां एबसो बैसो जाबाय खिथागोन आं दे मा माथाखौ लादोहाय हाबाब ओंखाम गोजासो नामा बेदरबो गैया सिर सिर जा नोंफा खामायनानै होफैनायखाय इस्लाम नोंनि मानसिफ्राथ' खामानि जाखो सिथादो ओंखाम खबसे जाबो दावराव ओरैनो थाबो दावराव इसेबो साननाय गैया बिसिना जाबाय नेहा जारौ जमराजाया सिमाङाव गावनो हौवानो ना बेदर ओंखाम ओंख्रि खावना जानो थिनदों नोमफा खर' होन नों दाउजों नुदों नोंथाङा नोंनि थाखायनो जानो गैला ओंखाम जायासै ओरैसो गाबदोंहाय बोराय बियो दा चक्लेट गरसे होबानो खुसि जागोन बियो ए देख' नोंनि मेलेमा गोबोरखि मेलेमा देलायथ' ओंखाम जाहैफिनदोथ' आं जाला आफा नोंसो जानानै आं जानाय बिमा आइदिनालाय मालाय फैजोबथ'नायबो रोंनानै मारिहैदों खोमा बिदिबालाय मोजाङानो जाबाय बिमा आइदिलाय गैयावनो नै थाराब जाना लाखादों नोङो बोरै आंबो दिनै जा मोनदों मा मेथाइ बोराय फैया आदै माथो अन्थाइसो दासो मोनदों साला बेखौ जा sayang आं गैया हगार आं गैया अन्थाइखौसो लाबोदों फुजाया बोराया मेथाइ मोजांथ' लाबोखाया आंखौ फिथाइ फैदों नोङो